Haino hai tipra motha fan shotani kholawa ongkhorkha EM Komal Koloi hati pandani bisingtei satnukungni 24 voter BJP yakari tipra mothani banaramkha Sriram Khora VCO जों दिनै श्रीराम खराव बिसिव फाइजाक दिनै जों ताखु कक्रा विद्याचरण देव बर्मा ताई ममता देव बर्मा ताइबो 7 फेमिलिनि 24 बुटार दिनैनि सिमी जों बीजेपी ताई CPM याकारै दिनैनि सिमी बुबाग्रानि चिनि थामचानि मारिव ग्रेटर टिप्रालन साननानि अ हानि टिप्रासार यक थानिव अ हानो टिप्रासार जुग जुग थांनानि बागै आशुक बसर सातक जागै आशुक बसर बुइबाय तुइदल जागै लामा गराय तंमानि याकारै दिनै महाराजा बाय मासाखे मासाथन मासाखे तंथन तपना हा जों नानाय हनै फाइमानि बागै बरंनो जों सात परिबारनि 24 बुटानो दिनै लामसखा दिनै आसारामबारि ब्लक प्रेसिडेन्ट दिनै ताखु खगेश देव बर्मा फाइजा चिनरो YTF नि सेन्ट्रल नि दिलीप मुन्दा ताई चिनि अनफिस चिनि हिरणमय थाइ तीन ताकु गक्सो सपन संरक्षै चिनि साबजोनाल चेयारमैन बिसिनि चेयारमैन र जतन तंगायो चिनि ताइबो खरां बासाजाक ताइबो खा बासाजाक फाइनै साल चिनि लगे ताइबो फाइपेनै फियाबा तिनि किसा मासा चिनि अर जॉइनिंग खाइनै हिनि फाइनै रक बुबाग्रा बाय फाइनै हिनि तंमारन चिनि BJP नि फाइसेंते जों खनाखा लामा रगो सिक्रि सक्र कासन नायखानै आगामी दिन तंमुंनो अबाय खायखा हांगे जों अबरनो नायसिगि तंलाक आबरिन बागै जों करा कायसा हुसियारि जतनन रो महाराजा के जय महाराज के